Deng deng deng. Yo. Saudara. Sabira bulat. Logoफोर नै आं बेनि मुनसि जानोसै मुनसि नोंथांमोना जायोना जाया यौ नै बाब्राबदो गोथां ताजाथार दिनै बेखौनो संनिसो नाव एसे हाना लाबाय हाना लानानै नै बोनानै हमनो उसुबिदा मोनदों खुसिया सेलायनायासो मोनाजोब्बाय नै लोगोफोर जा मोजां सेलायखाबाय ससे लान्जायखौ गारखागोन आङो नाङा र' जासिगोन आंनियानो सेखायाबो बुदला बोलोनि जुरावसो लान्जायखौ जायाहाय बोरैबा मोनो बोरैबा मोनोलै गाथानिफ्राय गाथाव साबना थायो बिसोरो ना हमो जावना हमो मिथिबाय बेनिखायनो बेखौ जानांगौ थै जायो दुरबल जाबा Mali, kusiano hiri na tali. Logoफोर नै गोदाखांबाय खुसिया खुलुमबाय आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे आंनि चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो होमबाथ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै आङो बेखौ संगोन माजों संगोन बेखौ नोंथांमोना नुखाबायानो आं खुसियाजों संगोन बेयो खिफि बेन्दों जोंना बेखौ खिफि बेन्दों बुङो भेदैलता हारसायाव भेदैलता बुङो नामाथाय आरो जोंनि ओनसोलाव बेखौ खिफि बेन्दों बुङो आरो आं बे खिफि बेन्दोंजोंनो दिनै माने खुसियाखौ संनोसै थ' आं माबायदि सङो नायलांबाय थादो ग्रेन्डाराव माने देनानै लानोसै मोजाङै सुनानै संनो थाखाय रेडि खालामनानै लाबाय नै खुसिया बेयो खिफि बेन्दोंखौ आङो ग्रेन्डाराव आरामसे नै पिसिनानै लाबाय आलु फिसा साइसनि दरनै हाना लाबाय ओमफ्राय नै बिथिं सामब्राम गुफुर फानलु हाइजें देखाबाय ओमफ्राय नै सामब्रामखौ हाना लाबाय थ' आङो संनायखौ स्टार्ट खालामनोसै आं माबायदि संनाय थाबाय थालांदो बेखिनिजोंनो संनायखौ स्टार्ट खालामनोसै दायो थावा दुंबाय आं खुसियाखौ एसे हालदै होनोसै बांद्राय एवब्लाबो खुसियाया गोरा ब्लेद जायो दायो एवनाया जाबाय बांद्राय एवोब्ला खुसियाफोरा गोरा ब्लेद जायो मोननो नागिरा बायदि मोनो आरो गोरायै थायो एसे एवोब्ला बिराद मोजां गुरै मोनगोन दायो आङो जिरा होना लानोसै जिरा पाँचफोरन बेनि उनाव सामब्राम हानायखौ होनांगौ
देनानै लानाय बे हाइजें आरो सामब्राम गुफुर फानलुबो होबाय बेजोंनो लोगोसे आं बे आलुखौबो मोजां एसे एवनानै लानोसै संख्रि होनोसै एसे हालदै होनोसै हालदै एसे बुरजा नांगौ बारा होआ हालदैखौ मानोना आं खुसियावनो अलरेडि होखाबाय हालदै आङो नै आलु सामब्रामखौ बिराद मोजां एवनानै लाबाय खामफ्राम ओमफ्राय दायो बे खिफि बेन्दोंखौ होनोसै बेखौबो एसे एवनोसै आङो बिराद गोथाव जायो दे लोगोफोर सोरबाफोर जायाखैब्ला खुसियाजों खिफि बेन्दों संनानै जानानै नायदो एसे खोबना होनोसै आङो खोबना होथ'नोसै नै आङो आरामसे एवनानै लाबाय खिफि बेन्दोंनि दैयाबो रानबाय दायो आङो दै होनोसै बिराद बरिया जाबाय दैखौ फुदुंना लादों आं दै गुदुंखौ होनोसै एसे दैखौ बुरजा होगोन ओमफ्राय बिराद मोजां गोदौ होगोन आं होबाय दा एसे गोदौबा खुसियाखौ होसिगोन आं खुसियाखौ एसे गोबाव सङोबासो गोथाव जायो दायो आं गोदौबाय दायो आङो खुसियाखौ होनोसै लोगोफोर नै आंना फाइनेलि खुसिया भाजिया जाबाय दा नै आङो जानो थाखाय राननोसै थ' लोगोफोर आरो मोनसे दंबावो दिनै बेखिनिखौनो संदो बाथोन फानलु बाथोन एसे बानायदो थ' फानलु बाथोन जानोसै फानलु बाथोन थाब्लासो बिराद गोथाव मोनोना जानो थ' फानलु बाथोनजों आरामसे जानोसै आरो खुसियाखौ संबाय थ' नोंथांमोना माबायदि नुखो जुदि मोजां मोनदों भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे अन्नानै चेनेलखौ आरोबाव खनसे बुंदों साबस्क्राइब खालामनानै होदो थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय बाय बाय